गिबियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि आरो जोंनि गोजौ थाखोनि दैदेनगिरि बिथांमोनखौ हामबाय होनदों, कर कमिटिखौ हामबाय होनदों। जोंनि गेजेराव गासैखौबो बिजिरलायनायनि गेजेरजों आंखौ 19 नं सिदली बियाबनिफ्राय बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय आरो आं दिनै बिथांमोनखौ धन्यबाद होनायजों लोगोसे बिटिसिआव थानाय 35 लाख जोंनि जा बिटिआर बाखि भारतीय नागरिकजों लोगोसे नैबे जोंनि 19 नं सिदली बियाबाव 2,17,000 जोंनि भटार्सफोर दङ। आं जोंनि इउपिपिएल दोलोनि जानानै आंनि जानानै गुरैयै साफ्रोमबो भटार्सफोरनिसिम गुरैयै खावलायगोन जेन जोंनि आसामनि जौगानायनि थाखाय आरो आसाम एसेम्ब्लियाव थांनानै बिटिसि हालामनि आरो नैबे 19 नं सिदली बियाबनि जानानै जौगाथायनि जा बिहननाय बे बिहननायखौ लाबोनो हायो बेखौनो आं रायजो राजाफोरनि खाथिसिम खावलायगोन जेन बिथांमोननि आशीर्बादा थागोन आरो बे आशीर्बादनि गेजेरजों बिहननायखौ लाबोनो हागोन होननानै। एनडिपि हिसाबै नोंथाङा सासे बिजाथि महरै गसंनो हाबाय, जेनेबा इउपिपिएल दोलोआ फोसावबाय, रायजो राजानि बाथ्रानिफ्राय एनडिपिनि जे समयसा बेखौ नोंथाङा माबायदि मावलांनो? थांनाय बिटिसि सरकाराव बिटिआर सरकारा मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव 50निख्रुइबो बांसिन मानसिखौ जोङो जेलनिफ्राय जोंनि एक्स एनडिपि जोंनि दैदेनगिरिफोरखौ जों बख'नो हादों आरो गोबां खामानिखौ जोङो मावलांदों। गासैबो हा हुनि जेंनाफोरखौ जों फोजोबनो नाजादोंमोन, नाथाय दिनै एनडिपिनि सासे सोद्रोमा जानानै आं दिनै बावहाय बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै। आं सासे बर'लेण्डनि मा होनो सिटिजेन जानानैसो आं बाथ्राखौ बुंनो नागिरदों जे जोंनि एनडिपिआ बर'लेण्डआवहाय जौगाथाय लाबोनायनि थाखाय, हारि राव हारिमु गायसननायनि थाखाय गासैबो जाथि जनगोष्ठीखौ बजबनानै इउपिपिएलनि गेजेरजों जौगानायनि जा खामानि मावदोंमोन बे खामानिखौ मावफुंहोनो थाखाय दिनै जोंनि पार्टिया आंखौ बिजाथि महरै सायख'दों आरो बे खामानिखौ आं आसाम एसेम्ब्लियाव थांनानै मावहैनो नाजागोन आरो नाजानायजों लोगोसे जौगाथायजों लोगोसे जोंनि बे हालामखौ माबोरै सोलोंथाइ बिथिङाव मुलुगनि गेजेराव जौसिन थाखोआव लांनो हायो बेखौबो जों नाजागोन। सार, माब्लानिफ्राय रायजो राजानि खाथियाव थांगोन नोंथाङा? ओरैनो जों पार्टि हिसाबै गोबाव समनिफ्रायनो मावगासिनो दङ। दिनै बिजाथि डिक्लेयार होबाय हिसाबै बिजाथि महरै आं दानिफ्रायनो ओंखारबाय होननानै बुंनो हायो। मानोना आं दहायसिमाव जाखिनि खामानि मावदों बे पार्टिनिमोन, दा बिजाथि महरै आं ओंखारनायनि लामा लागोन। रायजो राजाफ्रा इउपिपिएल दोलोखौ बिनिखायनो भट होनांगौ। बिटिसिआव इउपिपिएलआल', आसामाव इउपिपिएलआल' मोनसे दोलो जे 26टा जाथि जनगोष्ठीखौ लानानै दिनै सान्थि गायसननो हादों। 26टा जाथि जनगोष्ठीखौ लानानै बर'लेण्डनि जेंनाफोरखौ सुफुंनो थाखाय जोङो लामा लानो हादों। दा 26टा जाथि जनगोष्ठीखौ लानानै जोङो इउपिपिएल दोलोआ बिटिसिआव खामानि मावनो हानाय बायदियै 140निख्रुइबो बांसिन जाथि जनगोष्ठीखौ लानानै इउपिपिएल दोलोआ आसामावबो खामानि मावनो हाहैगोन आरो बेखौ जोङो फोथायनाय दङ आरो बेनि थाखायनो रायजो राजाफ्रा सान्थि जौगाथाय आरो खौसेथिनि थाखाय जोंखौ हेफाजाब खालामगोन होननानै जोंहा फोथायनाय दं। बिजाथिनि जे टिकेट बेखौ लानानै दोलो बास्लायनाय जों नुदों। बियो स्वाभाबिक, मानसि हिसाबै मोननो लुबैनाया बयहाबो थायो आरो गावनि मिजिङा जाफुङाब्ला बोराबनाय बेरेदनाय बियो थाखायो, खिन्थु बियो दान्दिसेनि थाखाय। नाथाय पार्टिनि ग्रेटार इन्टारेस्ट, हारिनि ग्रेटार इन्टारेस्ट, सान्थिनि ग्रेटार इन्टारेस्ट, जौगाथायनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय बेफोरो गेदेर खोथा नङा। साननैसो उनावनो गासैबो गोरोबलांजोबगोन।